बिटिआर एकर्ड खालामफ्लानानै बुरखायनानै आबसुखौ थगायनानै आबसुनि नेताफोरखौ बुरखायनानै बियो बड'फानि सिमां जे सेपारेट स्टेट बेखौ बियो दंस' खालामबाय। प्रमद बर' सारनि अबस्थाया दा अमा बेगें गोदोनायाव थाबथानाय बायदि जाबाय आरोखि। ना जादेरनो हायो, ना बुंनो हायो, ना रायलायनो हायो। माने इउपिपिएलआ खुनु मोनसे एजेन्डा गैला। रायजो राजानाव मा होननानै भट बिहैबावनो, जेबो बिसिना एजेन्डा मथ' गैला। प्रमद बर' सारहा 25 बोसोर बिटिसिनि चिफ जानायनि सिमां दंमोन आरोखि। आं बेखौ इउपिपिएलनि नेताफोरनाव, आबसुनि नेताफोरनाव सिरि सिरि सोंखोमानानै माने नायबिजिरनानै मिथिदों। बिथाङा प्रमद बर' सारा 35 बोसोर बैसोआवनो सेन्ट्रेल एबसुनि प्रेसिडेन्ट जादों खायदा खायसि खालामनानै। ओमफ्राय 10 बोसोर खुनुरुखुम एखेबारे दिन्थिफ्लानानै नंखाय नंखाय खोथा बुंनानै बियो 2025आव 45 बोसोराव बियो माने बिटिसिनि चिफ जादों आरोखि। दा आबसुआ ना बड'लेण्ड बिफिनजायो ना आन्दालन खालामफिनजायो, माने आबसुखौ बियो दग' मग'आव दोनबाय आरोखि। आं बिराद गोजोननाय मोन्दों दिनैनि बे मास रेलि, गसाइगाव डिस्ट्रिक्ट बिपिएफनि मास रेलियाव फैनानै। गसाइगाव डिस्ट्रिक्ट बिपिएफआव welcome खालामदों आरो गोबांथार स्टेट बेंकआव मावग्रा आरो गोबां इउपिपिएलनि, कंग्रेसनि बिथांमोनाबो जइन जादों दिनै नैबे गसाइगावनि जोंनि बिपिएफनि मास रेलियाव। आं बेखौनो फोरमायहरो, दिनै प्रमद बर' सारनि अबस्थाया दा अमा बेगें गोदोनायाव थाबथानाय बायदि जाबाय आरोखि। ना जादेरनो हायो, ना बुंनो हायो, ना रायलायनो हायो। माने इउपिपिएलआ खुनु मोनसे एजेन्डा गैला। रायजो राजानाव मा होननानै भट बिहैबावनो, जेबो बिसिना एजेन्डा मथ' गैला। प्रमद बर' सारहा 25 बोसोर बिटिसिनि चिफ जानायनि सिमां दंमोन आरोखि। आं बेखौ इउपिपिएलनि नेताफोरनाव, आबसुनि नेताफोरनाव सिरि सिरि सोंखोमानानै माने नायबिजिरनानै मिथिदों। बिथाङा प्रमद बर' सारा 35 बोसोर बैसोआवनो सेन्ट्रेल एबसुनि प्रेसिडेन्ट जादों खायदा खायसि खालामनानै। ओमफ्राय 10 बोसोर खुनुरुखुम एखेबारे दिन्थिफ्लानानै नंखाय नंखाय खोथा बुंनानै बियो 2025आव 45 बोसोराव बियो माने बिटिसिनि चिफ जादों आरोखि। बिटिआर एकर्ड खालामफ्लानानै बुरखायनानै आबसुखौ थगायनानै आबसुनि नेताफोरखौ बुरखायनानै बियो बड'फानि सिमां जे सेपारेट स्टेट बेखौ बियो दंस' खालामबाय, फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ खालामबाय। दा आबसुआ ना बड'लेण्ड बिफिनजायो ना आन्दालन खालामफिनजायो, माने आबसुखौ बियो दग' मग'आव दोनबाय आरोखि। दा बिथांनि सिमाङा जोब्बाय, माने बियो एखेबारे गसंनो हाला, थैनाय बायदि जाबाय आरोखि। नोंथांनावहाय माखासे इउटुबारफोरा दाखालिनि स्टेटमेन्टआवहाय गोबां माखासे खोथाखौ बुंनायखौ नुनो मोनदों। जेनेबा सासे हारिनि एक्टर जानानैहाय उदाङै मानो पार्टियावहाय लोब्बा लाखो होननानै। आच्चा, आंहा मोनसे पलिटिक्सनि सिमांसो दंखायो। आङो माने कालसाराव बिदि पारमानेन्टलि गान खननानै एक्टिं खालामनानै जागोन बा मावलांगोन, आंहा बिदि गैया। आं दिनैसिम खुनु दामग्रा देग्रा हेन्डजों प्रेक्टिसबो होफेराखै। आंखौ मानसिफ्रा लेंहरो, आं डाइरेक्ट गानखौ खननानै डाइलग होनानै फैयो आरोखि। आंहा खुनु बिदि कालसारनि सारेगामा प्रेक्टिस गैया, एक्टिंनि ट्रेनिं गैया। आंना डाइरेक्ट गोदोनिफ्रायनो, माने गोदोथ' होनजाला, 2015, 14, 13निफ्रायनो आंहा डाइरेक्ट पलिटिक्सआव जइन जानानै माने पार्टिखौ सापर्ट खालामनाय, माने केम्पेइनाव ओंखारनाय, माने पार्टिनि थाखाय जा हायो खामानि मावनाय, गान खननायजों, डाइलग होनायजों, पार्टिनि थाखाय माने बाथ्रा बुंनायजों आंहा बे आंनि सिमांखा। दा आंखौहाय मानसिफ्रा गुबुन सानो, गाज्रि बुङो, फाव फान्दायो ना आंनि माबा माबि गाज्रि बानायफ्लानानै गाज्रि पिक्सार खालामनानै ससियेल मिडियाआव फाथायो, बे गावसिनि खोथा। आङो आंनि खामानिखौ, आंनि सिमांखौ आङो मावफुंलांगोन आरोखि। फैबाय थानाय समावहाय, उननि समावहाय नोंथाङा खाबु मोनोब्ला 10 बा 15 बोसोरसोनि उनाव नोंथाङाबो इलेकसन गेलेनो माबा टारगेट दङ नामा? नङा, बेथ' उनाव जागोन। आंहा एथ' बिदि गिदिरबो सिमां गैया। माने उनावहाय मा जायो बेखौ इसोरा मिथिसिगौ आरोखि। Thank you.